फैला जे बरगयारिखौ होनानै होदोलै आदा, बुगब गब सुवादा। गोबां बायदिसिना जागासिनो दं दायो, गोबां ट्रेन्दिं बियो। बेखायनो खायफा बुंहरदों नालाय, होनानै हो बुंदो आदा बेखौ, बांद्रायबाय बेंक बेलेन्स माबा माबि सोंग्रा माग्रा। थ' बिनिखायनो आं जेबो फाथ्थायानो गैयामोन। नायबाय आं सिङाव मा जामारदों। जोंहा फैला जे बरगयारि बिथां सारा मालाबा मालाबा माखासे पस्ट होबाय थायो। बिनिनो पस्टआ मामोन आरो बेसे सैथोमार, मानो माखासे बर' सेंग्राफोरखौ बिराद रागा जोंहोदों, आं बेखौ नायबाय। बा नायनानै दा नोंथांमोनजोंबो बेखौ शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोनाबो नोंथांमोननि अपिनियनखौ होनो हागोन। थांनाय पस्टआव फैला जे बरगयारि सारा लिरदोंमोन, "बिबारा प्लास्टिकनिबो थायो फंबाय, नाथाय प्लास्टिकनि बिबारखौ गाज्रि जायगाखौ साजायनो थाखायल' बाहायो। बेजों इसोर सिबिजाया, जुलिनि माला सुजुजाया। नोंसोर जाबाय बारबा, सरि, बारफा बारफा प्लास्टिकनि बिबार, बेसेन गैया। सायाव समायना, सिङाव फंफ्ला। बेंक बेलेन्स बेसेबां दं? सोंलु। नोंनि बाइकखौ सोर बायना होनाय? नों थाग्रा न'खौ सोर लुना होनाय? बुंब्ला लाजि मोनो। सिख्लाफोर ददेरे, रैसुमै, हेलेना, रिमि, नानिफोर दा गोसोथो बिसोरखौ गोसोथोनाङा। बिसोर जाबाय साफा साफा बेखार सेंग्रा, नुनायावल' समायना, सिङाव खान्थाल गेसाव बायदि फंफ्ला।" दा बिनि सायावहाय माखासे सेंग्राफ्रा बिराद अर जोंदों आरो खायफा लिरदों, केस होनो नागिरलायदों साला फैला सुवाद। आरो खायफा लिरदों, बुंहरदोंबो, बुगब गबखाय बेंक बेलेन्सआव थांबाय सुवादा, एक्सेट्रा खोथा। नैबेफोर फट'खौ होनानै आरो नै बेवहाय फैला सारा रिप्लाइबो होदों। बेवहाय आं थांग्रोनै दै, आंनि मथामतखौ आं दा एसे होगोन। फैला जे बरगयारि बड'लेण्ड वर्ल्डआ लिरदों, गोदो सिटिस स्टेजसो लिरनो नागिरदोंमोन बिथाङा, स्टेज प्रग्रामाव जेरै रायजोफोरजों होसो जादों, दाबो न'आव थांनानै होसो हैनांगौ। मोखां दिन मिडियानि बोसोनगिरि जानो फैदों। नोंनि मोनफ्रोमबो पस्ट होनाया एमाइल जुगाव जोनोम जायैनि सिगांनो आइनि गोरबोआवनो बयबो प्रिन्सिपालखा, प्रिन्सिपालखाजोब। बोसोनगिरिखौ आखाय खब होसोना नागपुराव दोनहरनांगौ, नङाब्ला फुनसिलिङाव होसोहरनांगौ। फैला जे बरगयारि आ सोर? बर' हारियाव रावबो सिनाया। फैला साराबो रिप्लाय होदों, र' पुलिसजों बिखुं बेरलाब होनि आं बेखौ, जा जा गाज्रि भिडिअ पस्ट होयो बियो। आरो लिरबावदों, थांनि र' थानायाव, स्क्रिनशट खालामना लाखाबाय आं। बिनि भिडिअ पस्टफोरखौ डिलेट खालामोब्लाबो गवा बियो। बिनिनो फैला सारनि पस्टआ, आं दा जाय जाय फंबायफोर बा जाय बुंहरदों, इउटुबाव बुंलाय आदा एसे फैला सारखौ माबा माबि एक्सेट्रा, कमेन्टनि गेजेरजों माजों, आंबो नायबिजिरबाय। नोंगौ, आं नुनायाव गोबां सेंग्राफ्रा रागा जोंदों। नाथाय आंनि नुनायाव नैबेबो दै, फैला सारा रावखौबो इन्डिभिजुवेलि थांखिनानै बुङाखै। आजिखालि मोनसे खोथाया मा जाहैबाय, मोजाङै बानजायब्ला रावबो लाला। बेखायनो मालाबा खाब्राङै माने बिखायाव नांहोनानैबाबो बानजायनांगौ जाबाय। नैबेखौ जाय मोजाङै सानगोन, मानगोनां फैला सार लिरनाया एक्सुवेलि बियो खाब्राङै लिरदोंबाबो सोरनिबा सेंग्रासाफोरनि गोसोआव नांदोंब्लाबो, खायफा बुंलायदोंना, सिख्लाफोरखौबा जेबो बुङा साला सेंग्राफोरखौल', खिन्थु बे मोजांनि थाखायसो बुंदों। मोजाङै बुजायबा रावबो लाला नालाय। थारैनो साननानै नाय, आं बेखौबो नुहरदों, फैला सारनि बुंनाया बै जायफोर खायफा ओरैबायदि न'खरनि अबस्थायावबो जानांगौ जायो, खायफा खायफा न'खरनि अबस्था गाज्रिबाबो किसुमाना मोजां फरायनानै लिरनानै गावनि फिउचार गल बा थांखिखौ नागिरो। न' डाउट, फरायनायजों साख्रिल' नागिरा, माबा मोनसे थांनानै थानायनि राहा, रोंगौथि, गियानखौ बुथुमनानै लानानै माबा मोनसे एनगेज जानानै थानानै उनावहाय रावजोंबो थगायजायै, लिरनाय फरायनायफ्राव एसेबाबो अफिसफोर गानायफ्राव। खायफा नाजायो गैयै न'खरनिफ्राबो, नाथाय खायफा एसे गैयाब्लाबो मा जायो, बिमा बिफायाबो मिथिगौ खायफा माबायदि टरसार मोनो फिसाफोरजों। नांगौबाथाय नांगौ, बाइक नांगौ, केटिएम नांगौ, आरसि नांगौ, डिउक नांगौ, 390नो। आरो दा गोदान फैगासिनो दं, सोरनोबा मा नांगौ, बुलेट नांगौ। आरो बुलेटनिफ्राय मा नांगौ? हिमालयान नांगौ, 450 नांगौ, 550 नांगौ, 600 सिसिखौ नांगौ, 500खौ नांगौ, बेबायदि। नाथाय गावनाव गैखायाबो, बिमा बिफानाव दाबियो। आरो खायफानिखौ ओरैबायदिबो नुनो मोनो, खायफाना बिमा बिफाया दंजायो नालाय, बिबानो होबायबो, माबा मोनसे पास जाबानो, नैबे एगजामखौ पास जाबा होबायबो। नाथाय गैयैफ्राबो मा जाफासिगोन? उमुगनानो बायदोंलै, होनो हायाबा मानो खांदों, नांगौ आंनो आइफन नांगौ, 1.5 लाखनि प्र मेक्सखौसो नांगौ, एबार 16 फैगौलायनो, 16 प्र मेक्सखौ नांगौ। नाथाय गोनांजों कम्पेयार खालामफानो नागिरो खायफा। आरो गोनाङाबो जे होनानै फिसाया जे बै सोरबा बिमा बिफाया डक्टर इन्जिनियार बा गावनि फिसायाबो बिदि होनानै डक्टर इन्जिनियार जागोन, बेबो नङा। थ' बेयावहाय मा जायो? सिख्लासाफ्राबो केटिएम, डिउक, दामि बाइक नुबा, हिमालयान नुबा फसायनोसै, बै साइकेल सालायग्राफोरखौ नायसनला। बैखौसो नायनानै फैला जे बरगयारि सारा बुंदों, आजिखालि जे सोलिगासिनो दं ट्रेन्दिं, नोंगौबो, सोरनावबा आइफन दंबा आइफन गोनांखौसो लागोन, केटिएम गोनांखौसो, हिमालयान गोनांखौसो। नाथाय बै हिमालयान, बै आइफन, बै केटिएमा सोरनि? गाव खामायनायबा बेलेग खोथामार, नंखागौबो। माने मेट्रिक पास जाहांनायावनो बा खायफा मेट्रिक पास जायैनि सिगांनिफ्रायनो बिमा बिफानाव दाबि दुमखिबाबो लाबाय, बिमा बिफायासो मिथिगौ बेसेबां दुखु मोनदों। दा बैदि जाउनाव मोजां बुजायबाबोथ' लाया। बुजायबा मा होनो? ओइ, नोंस्रा नोंसालाखौ बुजायोलै, जोंनिजोंनो दङ माखासे मानि, ओइ, नोंसिनि नोंसालाखौ मोजां खालामलाय बुजायनानै, जोंखौ बुजायनाङा, बिदि होनग्राबो दङ। दा बैफोरनावसो बे खोथाया, फैला बरगयारि सार बुंनाया, नोंनि बाइकआ सोरनि, नोंनि थानाय न'आ सोरनि, बेंक बेलेन्सा बेसेबां, बे बुंनाया रोहो रोहो अर बायदि नांदों। नाथाय आंनि नुनायाव सेंग्राफोर, फंबायफोर, जायफ्रा गासिबो नोंजोबा बारु, फैला जे बरगयारि साराबो गासिखौबो बुङाखै। जाय आंखौ बुंनो होदोंमोन, फैला जे बरगयारिखौ एसे बुंनानै होदोलै, गथ' मानसिखौनो केस होलायनो नागिरदों। आं सानो सारा केसबो होनाय नङा, मा होनफिननो नायदोंसो, सिगिदों। मानो होनब्ला सारा कमेडियानसो नुयो नोंथांमोना, गोबाङा मिथियो, गोबाङा मिथिया। कमेडियानजों लोगोसे सासे रोंगौथि गोनां फोरोंगुरुबो बिथाङा। बेखायनो गथ'फोर, जि नंगौ बेखौ मानिनानै लानांगौ। आरो सिख्लासाफ्राबो मिथियो, मिथिनांगौ जे नोंमारगौबो, जाय केटिएम, आइफन प्र मेक्सनो मानो लानानै देखायदोंल', बैसोरजों खारफाबाय होनबाथाय लाइफआ बरबादबो जाहैनो हागौ। मानो गाव खामायनानै गावनि थै आरो दै फसरनानै बायनाय नङा बियो। मानो होनब्ला जाय जाय बायो बैसो जानानै, खायफा नांगौनि थाखाय, बिजनेसनि थाखाय बा माबा मोनसे खामानिनि थाखायसो लायो। बैफोर जाहैबाय थै आरो दैखौ गोलोमदै फसरनानै खामायनानै बायनाय, बिसोर बुजिगौ खस्थ'आ मा। थ' गाव गावबो खस्थ' खालामनायनानै बायनो हायोब्ला बुजिगोन गथ'फ्राबो जे बिमा बिफाया थारैनो नोंगौ, माबोरै खस्थ' खालामनानै खायफा हा बन्दक, गय बन्दक होलायनानै बायनानै होनाङो, बेफोरबायदिबो नुबोबाय जोङो। दा बैफोरखौ बिथा खालामनानैसो मानगोनां फैला जे बरगयारि सारा बुंदों। बेखायनो दुखु दाजा, नंगौखौ नंगौ गनायनानै ला। आंखौ फैला बरगयारि सारखौ जाय जाय बखिनो हरदोंमोन, आं बखिनाय नङा, मानो होनब्ला आं बेयाव गोरोन्थि नुवाखै। बेखिनियानो आंनि बिजिरनाया। नोंथांमोना मा होनो, कमेन्ट होनो हागोन। Thank you very much for watching, love you all.